बेबाथाय होनाय हिसाबै खालामना जुदि माबाफोर खालामोबा बेयाव जुदि न'निफ्राय माबाफोर हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ भिडिअखौ मा जागोन थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय गाइस आङो दायोसो फेसबुक नायनायाव मोनसे फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ नुदों आरो ओमफ्राय बै भिडिअनि गोजौआव लिरना होदों जे टाइटेलाव आब' मिथि फिसाय होननानै बै भिडिअखौ आब' मिथि फिसायनि होननानै बुंदों आरो ओमफ्राय बे भिडिअआ आब' मिथि फिसायनि नंमारगोना नंमारा आंबो क्लियारलि मोनथिया ओमफ्राय मोनसे फेसबुक पेजाव लिरना होनायखाय ओमफ्राय आं सानबाय मा बे भिडिअखौ नायनानै ओमफ्राय आंबोथ' बे आब' मिथि फिसायखौ रियेलावबो नुवाखै ओमफ्राय मबाइलावल' नुनाय मबाइलाव नुबाय थाबाय एडजास्ट खालामनाया सोरबा सोरबा मानसिखौ सेम नुनो नागिरो ओमफ्राय बै भिडिअआ आब' मिथि फिसायनि नंमारगौ नंमारा आंबो मोनथिया आरो ओमफ्राय गाइस ओमफ्राय आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन नोंथांमोनाबो नायनानै एडजास्ट खालामबानो जाबाय मानसिया आब' मिथि फिसाय नंमारगोना नंमारा ओमफ्राय बेबाथाय होनाय हिसाबै खालामना जुदि माबाफोर खालामोबा बेयाव जुदि न'निफ्राय माबाफोर प्रब्लेम फैबा बेयाव होबा आं खुनु अफसोस खालामा जुदि मावनिफ्राय आंनिफ्राय पुरा राजि आं बेखौ लांखो आरो नों किस खालामदोंथ' किस खालामदों मानो खामाखै नों बुंबाय थादों बुंजायोना रागा जोंलै थाम्बनेलफ्रा बे आब' मिथि फिसायनियानो जाबायसिगोनलाय आरो बे फुरा ट्रेन्डआव सोलिखागोन दा फेसबुक पेजाव हगारबायना गाइस ओमफ्राय दा बे फुरा ट्रेन्डआव सोलिगोन आरो नायबाय था नोंसोरो बे सानथाम सानब्रैया बे फुरा ट्रेन्डिं जासिगोनलाय आरो बे आब' मिथिना थांलायबाय मैदेरनो थांसिगोनलाय जोबसिगोनलाय दा बै फैफि आरो नै बे फैफिनलायबाय आब' मिथि फिसायनि भिडिअ फुरा ट्रेन्डिं जागोन आरो गाइस जिखुनु हक गाइस ओमफ्राय भिडिअआथ' भाइरेल सोरांबानो भाइरेलल' नुयो आरो ओमफ्राय दाख्लैबो एकदम फुरा ट्रेन्डिंआव मैदेर सोलिलायबाय एकदम बिदिल' सोलिबाय थायो आरो ओमफ्राय जिखुनु हक ओमफ्राय आं बै भिडिअखौ नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनानै नंमारगोन नंमारा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय गाइस ओमफ्राय नंगौबाबो नङाबाबो आंनि माबानिफ्राय आं गाज्रि भाबै आं भिडिअ बानायाखै आरो गाइस जास्ट नोंथांमोननो देखायनो होननानैसो आं बे भिडिअखौ बानायनानै लाबोदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामो गाइस ओमफ्राय आंबो बार गोलाव बानायनो सानाखै भिडिअखौ नोंथांमोना बेखिनिखौ नायनानै गोजोनगोन होननानै मिजिंथिबाय दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय।